हेलो लोगोफोर फेसबुकआव जिकुनु पोस्टआव नोंथाङा हेशटेग होयो नामा बा कैप्शन होयो नामा आरो जुदि होयोब्ला मा सिस्टेमै होनांगौ मोनबेसे होनांगौ हेशटेग आरो कैप्शनखौ बेसे गोलाव होनांगौ माबायदि होनांगौ जेरावनोखि नोंथांनि पोस्टआ रिच दावखोहोयो आरो जेराव मेरावनो रिकमेन्डेशनाव थाङो आरो गोबां क्रिएटर्सफ्रा नोंथांनि पोस्टखौ नुयो भिउस जायो इंगेजमेन्ट फैयो थिग बेफोरबायदिनो नोंथांनि हेशटेग टाइटेल बा कैप्शन बेयाव नोंथाङा खामानिखौ मोजाङै मावोब्ला नोंथांनि खामानिया मोजां जायो आरो भिउस फैयो आरो मोजां नोंथाङा बिनिफ्राय आर्निंबो खालामनो हायो आरो मोनसे खोथा गोदान जाय क्रिएटर्स बा खम फलोवार्स बिथांमोना कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोनलागासिनो दङ सोरबा गोबां बुरजा फलोवार्स गोनांफ्राबो मोननो हायाखै मानो होनोब्ला आं सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायखादों बिथांमोननि पेज बा प्रफाइलाव मोनसे प्रब्लेमफोर जानानै दं बे प्रब्लेमा बेनो अरिजिनेलिटी कन्टेन्ट नांगौ इंगेजिं कन्टेन्ट आरो अरिजिनेल कन्टेन्ट नांगौ आरो एक्टिभ मोनागौ माने गोसो होबाय थानांगौ बिदि नङा जे सप्तासेयाव खनसे गोबावजों खनसे अरिजिनेल पोस्ट होब्लाबो कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ मोननो हानाय नङा रेगुलार एक्टिभ जानांगोन आरो अरिजिनेल कन्टेन्ट जानांगोन फट' स्टोरी टेक्स्ट बेफोराव खामानि मावनांगोन अब्लानो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोनगोन आरो जुदि मोनथाराखैब्ला नोंथांमोना रिपर्ट हरनांगोन रिपर्टआव बिनि सायाव आं भिडिअ बानायखादों माब्रै कन्टेन्ट मनेटाइजेशननि थाखाय नोंथाङा रिपर्ट हरनांगोन अके भिडिअआ डिसक्रिप्शनाव दं प्लेलिस्टआव नोंथांमोना बबे मोनसेनि भिडिअ नांगौ मोनजोबगोन स' लोगोफोर दानिया आं नोंथांमोननो खिन्थागोन जे फेसबुकआव हेशटेग लागायोब्ला नोंथाङा मोनबेसे लागायो मोनसेनिफ्राय गोबां लागायो नामा मोनसे मोननै मोनथाम बिदिनो माने गोबां हेशटेग लागायो नामा आरो कैप्शन होयोब्ला नोंथाङा कैप्शनखौ माबायदि होयो बेसेबां गोलाव होनांगौ बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिगोन जेरावनोखि नोंथांनि रिच भिउस गासिबो जाजोबगोन नोंथांनि पोस्टआबो रिकमेन्डेशनाव थांगोन स' लोगोफोर आं बेयाव फेसबुक फर क्रिएटर्सखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो खिन्थाबाय बेयाव बुंदों हाय क्रिएटर्स वी लव योर कुइसन्स एन्ड कमेन्ट्स साम अफ यू हैव been asking us about hashtag and captions let's get into it सा लोगोफोर फेसबुकआ माने गावनो बुंहरदों जे क्रिएटर्सफोरखौ बुंहरदों जों नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ जोङो मोजां मोनो नोंथांमोननि सोंनायफोरखौ जोङो मोजां मोनो माखासे कुइसन्स सोंहरदों बे कुइसन्सनि एन्सारखौ नोंथांमोना नायदो होननानै माने बुंहरदों स' लोगोफोर नैबेयाव दं कुइसन्सखौ सोंहरदों सासे क्रिएटरा माने गोबाङानो बे कुइसनखौ सोंहरो आरो बेयाव बुंदों शुड आई यूज हेशटेग इफ सो हाउ मेनी आङो हेशटेग होनो हागोन ना आरो जुदि हायोब्ला मोनबेसे होननानै सोंहरदों थ' फेसबुकआ एन्सारखौ हरदों वी हैव फाउन्ड कन्टेन्ट विथ नो मोर देन 5 हेशटेग परफर्म्स बेस्ट लोगोफोर जोंनो मा होनो कन्टेन्टआव जिकुनु कन्टेन्टआव मोनसेनिफ्राय लानानै मोनबा बिनिफ्राय मोनबानिफ्राय अभार जोङो हेशटेगखौ होनाङा होनना बुंदों मोनबानिफ्राय अभार होनो नाङा मोनबानिफ्राय अभार होआलासिनो मोनबाल' होयोब्ला बियो नों मोजाङै खामानि होयो जाहैदों माने मोजां जायो जिकुनु माने मोजां परफर्म खालामो आरोखि बेनिफ्राय irrelevant hashtags can cause your contents reach to suffer in the long run जुदि जानला मानला जेबो सोमोन्दो गैयै जेबो माने जानला मानला हेशटेग होलाबायोब्ला माने नोंथांनि भिडिअआ बा पस्टआ गुबुननिसिम सौहैनायखौ माने गुबुननिसिम सौहैया माने बन्द जायो सौहैनाया रिच जाया रिकमेन्डेशनाव थाङा बेयावनो स्टप जानानै थायो गुबुना नोंथांनि पस्टखौ नुहैया बेनिखायनो जोङो दा मिन्थिबायना मोनबानि अभार हेशटेग लागायनाङा आरो जानला मानला हेशटेग लागायनाङा नोंथांमोना मिन्थिखायो हेशटेगखौ माब्रै लागायो दा मिन्थिबाय मोनसेनिफ्राय मोनबासिम लागाय आरो जानला मानला लागायनाङा जानला मानला लागायोब्ला नोंथांनि पस्टआ बेयावनो थागोन भिउस रिच जेबो जानाय नङा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदों हाउ लं शुड माय कैप्शन्स बी आंनि कैप्शना नोंथांमोना दे भिडिअ कैप्शन होयोना टाइटेल दा बेयाव बेसे गोलाव होयो माबायदि होयो बेयाव दा एन्सारखौ बेयाव खिन्थादों बिदिबो सोंहरदों आरो ना हाउ लं शुड माय कैप्शन्स बी थ' एन्सारखौ हरदों कैप्शन्स शुड बी शर्ट एन्ड रिलेवेन्ट टु दा topic in your post irrelevant long or distracting captions can hurt distribution नोंथांनि कैप्शना जेनेबा एसे गुसुं जानांगौ
गुसुं गुसुं जानांगौ आरो गोलाव जाब्लाबो नोंथांनि भिडिअ बा पस्टजों सोमोन्दो थानाय मोजाङै जानांगौ। भिडिअ बा पस्टआव बेलेग दङ आरो नोंथाङा केप्सनखौ बेलेग होदों। उल्टा पुल्टा बेफोरबायदि केप्सन होयोब्ला गुबुननिसिम नोंथांना बियो रिच जानाय नङा, बेबो गुबुननिसिम सौहैनाय नङा होननानै मोजां पारफर्म खालामनाय नङा आरो। ओंखायनो जोङो केप्सनखौबो मोजाङै होनांगौ, गुसुं गुसुं सर्ट होनांगौ आरो गोलाव होयोब्ला माने नोंथांनि भिडिअ बा पस्टजों सोमोन्दो थानाय जानांगोन। अके, जोंहा केप्सन आरो हेशटेगआ जोबोद खामानियाव होयो, रिकमेन्डेसनाव थांहोयो, बेनो भिउस जाहोयो, बेनो गोबां अडियेन्स कालेक्सन खालामनानै होयो हेशटेग आरो केप्सना। बिनि थाखायनो हेशटेगखौ माबायदि होनांगौ, बेसेबां होनांगौ आरो केप्सनखौ माबायदि होनांगौ आरो बेसे गोलाव होनांगौ नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थाखाबाय। अके, आरो माखासे कुइसन्स दङब्ला नोंथाङाबो फेसबुकाव सोंहरजागोन, नोंथांनि नांगौ बायदि एन्सारखौ नोंथाङा मोनगोन। नैबेहाय बुंदों हेभ ए कुइसन्स फर आस, ड्रप देम बिल'। बेयाव कमेन्ट्सआव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि कुइसन्सफोरखौ बेयाव सोंहरनो हायो आरोखि दै। स' लोगोफोर, दा नोंथांमोना मिथिबाय बे भिडिअआ मानि सायावमोन। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।